ত্রিপুরা হাসতেও বিভিন্ন জায়গাও ব্ল্যাক ডে পালাইজাগै दङ असम साल पालाइजागै दङ जों दिनै ত্রিপুরা मथाबो जों दिनै आरो ब्लेक जोंनि फ्लेग मालिया आइबानो जोंनि खादुमानि बिसिंतै जों दिनै आरो पान्दा खालायनायनि बागै जे आरो चंखा मब्लाइके नखा आंखा फुरका तामनि हिंगाखाय अराम नगराहाय हामसायो दिनैनो आं प्राय 30-35 बोसोरनि परेव फायसबायजा 1981 दा 82 सनो TSF नि कन्फरेन्स पुर रामनगर अब जागा दंखां साइमालिया आपुर आं माकान्त हस्टेल परि दङ आपुर जों फाइमानि गासै बोसोरनि परेव दिनै नों हामसायो फाइमाखा आपुर आं सिकन्टेटे दंमानि कायजागियाखौ ताबो आंनि बयस 57 बोसोर दंखा तो फान नरबि मालायनो दंमाबाय नंगौ हामसायो सबायजा ताङै दिनै ब्लेक डे ताङै कसम साल दिनै दै सालनो थानाय बिसि 2019 सिडेनशिप एमेन्डमेन्ट बिल न पार्लियामेन्ट पास खालायजागौ अ सिडेनशिप एमेन्डमेन्ट बिल ताङ मनर बेबाक न साइमानो तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुंनि बांलादेश और बांलादेश नि बेआइनि बाबे इलीगल माइग्रेंट बांलादेश हिरक जरा हाबबायनाय जोंनि त्रिपुरा राज्यनो खबै सारा भारतबर्ष जरा हाबबायनाय न भारतनि नागरिक रिनानि हिनै आइसा जे बिल तुबुमानि अ बिलनो पार्लियामेन्ट पास खालायजागौ आबोनि बागैनो जों आबोनो अपोज खालायो प्रतिबाद खालायो दिनै ब्लेक डे हिसाबै गोरों बिबान जागाव आंगो दङ अमरपुरनि तियारि माइरंगो दिनै गोबां मानसिनि दखानि बरराव बोरैर सिकला बरा बोरैसो जतन नखरै दिनै आबोनि प्रतिबाद खालायो आबो हायनो जोंबो दिनै अ पागले हातिवो अ सिडेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि एगेन्स्टआव जोंबो दिनै प्रतिबाद प्रोटेस्ट खालायो जों आबोनि बागै जों गसिन हारिमाया चिने हाना जों रिमाया अब बांलादेशी इलीगल माइग्रेंट नग्न जों हारि काकाय दिनै आं बुरां काकाय आंनि बुसानो कालां आंनि बुसुकन ब हानरिनाय जोंनि दिनै अजामा दिनै थैफां बिनि बुसा जुदि खरंनि न बिनि हा साइचुंनि न क्लां थांगाकाय बिनि बुसानो बिनि बुसानो बर हारिनाय आबोनि बागैनो अब बुनि दफानि बरक चिनि हावा हाबमानि बागैनो त्रिपुरा सरकार हा कमिटे खसरते तिनि चिनि बरर दुपा खाय उरो मुराव दुपासा लामा किनाराव सित्रा मित्रा निजिनि हावासे मोसानिया खाय तिमा दङ आर ओ बांलादेशनि फाइनेराव खाय तामो नुखा दालान 3 तला 4 तला 5 तला तांगै सिनी हावा बरक से हानि बुबा ग्राउंगै बरक से सिंगल ताबुं नायखलै दंसु सिंखाय बरबाय नायखल जागै दंसु वान सुबैनाय दे ताकुर जों हानि बसांगै तां ब जागा सबैजा तामो खलायजाखा त्रिपुरा सारक ताबो गसों बाग जागै दंखौ राजनैतिक दल बाय CPM BJP कांग्रेस INPT IPF ini sengkabo bagja betongko abone bagainya cini bubagra saka jeng rasnatik bay bagja gaitai lap kerisa thancang nananai thancani bising tino oh hanoba phirogai mannai job hanoba muthangai mannai abone bagainya sengkabo thancang nani nanggo Senetako suron saiklanka जों थांचा उंया खायसिनि लामा करे थांचा न उंगै फाइका बरंग तंफुरबो जों सिलायबाय जाबा खायफुरबो सेनेताखौ मोसा मायं कथाया न थांचा काय मुथुका माइचारिका हाताय खायसाबो मुथुका ब अम कायसा लाइबुमा
silai tina be tina eka 47 tilai koklai tongnai rok khancha kathai malaya rok no bo mufuka o chini athara mura boronggo jeng tabo je jakhala bana tongthon sakiri bana khai tongthon ব্যবসা bana khai ton kheta bana kam khai tongthon lama bana samung tang tongthon jekhane tongbo tipra sarok jeng bahai kai khanchang man a koksi jeng ma wan suklai sinai engka kainong ni o pagli bazar o ramnagar tonglak salcha jotona bangladeshi rok phaioi jotona segait langana tini phaipro ana phunugo omo o thuruk bare age disi elaka tongmani tabo kai sipem ni amala kai general khai khipka omjekhana truk khai jeno monokpe chini hano tini prai no monogo khipka tini jeng jonosongkhao 31% কিন্তু 2021 বড় গনি ফুরকাই জং বসে পার্সেন্ট থানায় 23 হইতে 24% কমে থাঙ্গে না আপরে নিনি মানথা সেফলে জাগান কমিতে নিনি বসাবতি তামু খাইনাই তাবুক সে চাকরি মানলিয়া তাম খাইছানাই বড় ব্যবসা খাইনাই যত জায়গাছে বড় যত জায়গাছে ইলিগাল মাইগ্রেন্ট রোহিঙ্গাকাই আপনি বাগাইনা সং সিডেন্সিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল এগেইনস্ট যেমন লামাও ডেমোক্রেটিক লামা তৈ जों जबा खालायाव बुबागारनि तै फांबाय अनजै हायनो सुप्रीम कोर्टआव जों केस खालायतो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि एगेइनस्ट जों सुदो लामा तै सिनि जबा खालाया रायदा तै आइन भारतनि जतने आइननि कतर नक सुप्रीम कोर्ट त्रिपुरा सारक बुकुं बारार थाङै सगैता तामनि लागै जोंबो ताबोखा लेखा पढ़ा रोंखा इंराजी साइमाखा हिंदी साइमानखा इंग्लिश बय पढ़ी वैमानखा आइन पढ़ी वैमानखा सीमानि बागैनो जों दिनै जोंनि बबागारानि दै फांबाय जों दिनै फैमानखा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 1 बछर रोंखा केस बर पास खायमाने केस जा किन्तु कोविड-19 नि बागै ताबो सुप्रीम कोर्ट बिल ति साजायाखौ सारा भारत बर्षनि बरक जतन किन्तु थुरुक हदानि बरनखाय नागरिक तरिनानि कक्रे सिटिजेनशिपनि कक्रे आमनि बागैना सुदि थुरुक दफानि बररक बमनि विरोधिता खालायो खालायनो नांनाय कारण अर धर्मगत भाबे अर विरोध खालायजा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल पास खालायमाया बीजेपी सरकार ताङैमाया भारतनि संविधाननि आर्टिकल 6 ताम सुइजाक दं भारतनि संविधाननि आर्टिकल 6 सुइजाक दङ 1948 नि 19 জানুয়ারিनि পরে যারা ফাইনাই বড় भारतनि नागरिक दंगै माया अब रंजित देबबर्मानि कग्या सुरनि कग्या भारतनि संविधाननि पक्षे अब सुतरां भारतनि संविधाननि 6 आर्टिकल न त्रिपुरा राज्य सारा भारतवर्ष इमप्लिमेंट खालायनानि बागै सुप्रीम कोर्ट जों एनआरसी केस खालायजा आरो बुबाग्रानि दै फांबाय बुबाग्राबो सयखायखा रंजित देबबर्माबो सयखायखा विजय रांकल सयखायखा जगदीश देबबर्मा सयखायखा त्रिपुरा इउनिभार्सिटीनि प्रोफेसर सुनील कलैबो सयखायखा जोंहा हायनो याकारे रिगला याकारेरि यासेनि हानो आयारलेन्डनि केरें कथमानरक साइमानो कमाय थांगा बरंनि रि कानुन चुमुनो कोनो गरिखा बंनि भाषा बंनि ककथाय कमाय थांबायका जों जेमन चिनि कक बरक न बखबा तुइमां तुइ दुलमां जों मोसक जरा तुइ फायका चिनि बदर लेखा पढ़ा सोलोंगै बुनि कगै सोलोंगै सैमाबाय डिक्शनारि खालायमाबाय ओ ख्रिस्टान ससाइटिनि सोंनाय गोताल बय रक बरगै सैमानि बागै जों दिनै चिनि कक बरनो दिनै सोयै दिनै बिजाब रति खालायमा